हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ आङो दायो मानो भिडिअखौ लाना फैफिनखो, नङा होमबा? जोबोद दुखु गोनां लोगोफोर, जिथुनाखि अनिमा बसुमतारिया, बिथाङा बेंटलनिमोन। दिनैहाय बिथांखौ गोबां खस्थ' खालामनानै बा गोबां रायजो राजानाव बिदिनो रां इउटुबनि गेजेरजों बिनानै बा दिनै बिथांखौ फाहामनो नाजादोंमोन आरो बिथांनि न'खरनिफ्रायबो गोबां रां बिदिनो बायदिसिना लानानै बिथांखौहाय फाहामनो नाजादोंमोन। नाथाय मा खालामनो, नङा होमबा? इसोरनि इस्सा बा इसोरनि गोसो होननानै जोङो दिनैनि दिनाव बुंनांसिगोन। बिथांखौहाय दायो लाखिनो हायासै, यानि बिथाङा बे बुहुमाव गैला। लोगोफोर, नोंथाङा गोबां मानसिफ्रा मिथिखाबाय जानांगौ आरो गोबाङा मिथियाखै जानांगौ, नङा होमबा? बिनि थाखायनो आङो बे भिडिअखौ लानानै फैबाय। लोगोफोर, जोबोद दुखु मोनदों। अनिमा बसुमतारिया दिनै बे बुहुमाव गैला। बेहा सानै फिसा, नङा होमबा? फिसाला सासे आरो बेजों लोगोसे फिसाजो सासे दिनै बे माबायाव संसाराव गारनानै थांबाय। जोबोद दुखु मोनदों लोगोफोर गोसोखौ दिनैहाय। आरो बेजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्राबो गोबांनि गेजेराव गोबाङा हरदोंमोन एसेब्लाबो, नङा होमबा? दा बिथांमोनखौ आं अनिमा बसुमतारिमोननि न'खरनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर। आरो बेजों लोगोसे सिसिलिया नार्जारि बिनानावा, बेबो गोबां जुजिदोंमोन, मदद खालामदोंमोन आरो रायजो राजानाव लाजिया फांजिया बिथांमोननि जानानै खावलायदोंमोन, रां बिदोंमोन इउटुबनि गेजेरजों। नाथाय दिनै बेखौ लाखिनो हायाखिसै। जोबोद दुखु मोनदों लोगोफोर। आङो मा होनबावगोन होननानै गोसोआव बेफोरबायदि जानानै दं। आरो दिनैहाय माथो खालामनो, नङा होमबा? सोरनि खाफालाव मा लिरना दं बेखौ मिन्थिया। दिनै बेबो जोंनि आसामाव नङा, बेबो मोनसे गुबुन जायगायाव, मालाय जायगायावसो, बेंगालराव, नङा होमबा? दिनै मा होनबावगोन, नङा होमबा? दिनै मानसिनि जिउ दानो दं, दानो गैया। मैयासो दंमोन बिथाङा, हां लाबाय थादोंमोन। नाथाय दिनैनि गेजेराव, नङा होमबा, दिनैनि गेजेराव बिथाङा जिउ गोमालांबाय। जोबोद माने माबायदि बुंगोन, माबायदि रायलायगोन नोंथांमोनजों, नोंथांमोननो माबायदि फोरमायगोन, नैबेफोरबायदि जादों आरोखि। आङो गोसोखौ बिथाङा बे बुहुमाव गैला होननाय लोगो लोगो माने रायलायनो, माने माबायदि रायलायगोन, बेफोरबायदि जादों आरो। आंनि गोसोखौ ओरैबायदि माने दुखु मोनफादों आङो। नाथाय आं बिथांमोनखौ दिनैसिम लोगो मोनफेराखै बा बिथांमोनखौ दिनैसिम मोगथाङाव नुफेराखैमोन। नाथाय मा खालामनो, नङा होमबा? आङो माने बिथांमोननि थाखाय आंबो रायजो राजानाव एसेब्लाबो माने मदद बिदोंमोन। बिथांमोननि थाखाय आङो भिडिअ बानायदोंमोन। दा बेखायनो आङो जोबनायाव बिथांमोननि जोबथा होननानै आङो भिडिअखौ अनिमा बसुमतारिनि जोबथा भिडिअ होननानै आङो भिडिअखौहाय बानायनाय जाबाय। लोगोफोर, दिनै नोंथांमोना गाज्रि मोननाङा। मानोथो गले गले लाबोबाय थाखो, बेफोरबायदि साननो हागौ गोबाङा, नङा होमबा? आरो गोबाङा मिथिखाबाय, गोबाङा मिथियाखै बिथाङा जिउ गोमानायखौ, नङा होमबा? आरो बेजों लोगोसे दा बेखौहाय जिथुनाखि भिक्ट'रिया हस्पिटाल न लोगोफोर, बेयाव दायो बेनिफ्राय लांबाय जानांगौ दाहालागै। आरो बेखौहाय माने आसामाव लांनाय नंला लोगोफोर, बेयावनो माने गारसिगोन बिनि गोथै देहाखौ। दिनै गोबां नाजासेयावबो हायाखिसैबा माथो खालामनो? दा बिनि थाखाय जों माथो खालामबावनो हानो, नङा होमबा? दिनै बियो बे बुहुमाव दिनैनि गेजेराव गावनि नायल' जाल' फिसाजो सासे आरो फिसाला सासे आरो गावनि फिसाय, बेखौ गारनानै बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय ना। बिथाङा गावनि फिसाजोजों बा गावनि फिसालाजों बा गावनि फिसायजों मोजाङै रायलायनो मोनखो बा गावनि न'खरनि मानसिजों बिथाङा मोजाङै रायलायनो हाखो? दा बिथाङा मोजां रायलायलांनो हायाखिसै। ओरैनो अबथिरा बे संसाराव माने बिथांमोना खोब बुंनो थाङोब्ला संसार जागोदानमोन। आरो गावनि न'खरनि आंखालनि थाखाय बिथाङा दिनैहाय बेंगालराव फैनानै सासे हिन्जाव माहारि जानानै बिथाङा सिकिउरिटि गार्ड मावलायलायनानै बिथाङा संसारखौ खुंबोबाय थादोंमोन। आरो फिसाला फिसाजोखौ बियो बेंगालरावनो फोरोंदोंमोन। नाथाय मा खालामनो, उफाय गैया, नङा होमबा? दिनै जिउ गोमालांबाय गावनि देहानि प्रब्लेमनि थाखाय। आरो एकदम। खुगायाव रावानो फैला लोगोफोर, आंना मा बुंबावगोन। दिनैनि दिनावदि बिथाङा बेफोरबायदि अबथिरा बे संसाराव फैदोंमोन दायो। स' लोगोफोर, आङो माथो खुगायाव राव गैला आरोखि, जेबो बिथांनि थाखाय बुंनो। आङो जोबनायाव बेखौनो बुंनो सानो लोगोफोर, बिथांनि थाखाय नोंथांमोना आर'ज गाबदो, जेन बिथाङा सोरगो रायजोआव जायगा मोनहैनायफोरबायदि, नङा होमबा लोगोफोर? स' लोगोफोर, आङो बे सुंद' भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना कमेन्टआव लिरदो जे नोंथांमोना बिथांनि थाखाय आर'ज खालामदो, बियो बिथांनि जिउआ सोरगो रायजोआव जायगा मोनहैथों होननानै। बिथाङा बेंटलनिमोन, मा गामि आं बेखौ दासिमबो सोंनाय जायाखै। अनिमा बसुमतारीनि जिउनि थाखाय, नङा होमबा? स' लोगोफोर, बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। Thank you so much for watching my video. Love you all, bye bye.